खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथा बायदियै स्पेशल पैकेज बायदि 1500 कोटी रां सरकारनिफ्राय हरनायनि मोनसे बिथांखि दंमोन थामहिनबा बे समाव रादाय दंमोन आरो बे रादायखौ लानानैनो गोबां समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव बाथ्रा दान्थेलायनाय नोंथांमोना नुनो मोनदों थारैनो बे 1500 कोटी रां बे 1500 कोटी रांखौ आथिखालाव थामहिनबा बे समाव मोनफुंनो हादोंना हायाखै बे आयदानि सायाव नोंथांमोननो बे समाव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनो थाखाय आखायाव लादों थांनाय 15 नभेम्बर 2024 इं मायथाइयाव हादरनि गाहाय नरेन्द्र मोदीआ बुंथिदोंमोन जे बे समाव 1500 कोटी रां बे रांखौ बा बिटिआर गोजोन गोरोबथा बायदि बे समाव दोननाय जादों बा हरनाय जादों बे बाथ्राखौ लानानैनो समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव गोबां बाथ्राया दान्थे बिदान्थे जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जे गोबां सुबुंफोरानो बुंथिदों जे बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना बुंदों जे 1500 कोटी रांखौ बे समाव प्रमोद बर'आ मा खालामखो बे समाव बिटिआर सरकारा मा खालामखो बे आयदाखौ लानानै राज्य सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारी बे रोनगोरा नार्जारीया बे समाव सा सानजा भारतनि रायजोनि मन्त्रि बिथां सुकान्त मजुमदार बिथांनिसिम सोंथि खालामदों जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा बायदिनो स्पेशल पैकेज थामहिनबा बे समाव 1500 कोटी रां हरनायनि रादाय दंमोन थारैनो बे रादाय बायदियै 1500 कोटी सरकारनिफ्राय दैथाय हरबाय नामा थामहिनबा हरबाय नामा जुदि हरदोंब्ला बे समाव डिटेल्स थामहिनबा बेयाव माबे समाव माब्ला हरदों बेसेबां हरदों बेनि मोनसे डिटेल्स बिदोंमोन थामहिनबा मोनसे लाइजाम लिरनानै बिथाङा बिहरदोंमोन आरो बे लेखायै सा सानजा भारतनि रायजोनि जे मन्त्रि बिथां सुकान्त मजुमदारा फिननाय हरदों रोनगोरा नार्जारी बिथांनिसिम बिथां रोनगोरा नार्जारीया सोंथि खालामदों जि बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिल अफ आसामनिफ्राय 1500 कोटी माव बिथांखि मोनदों नामा थामहिनबा स्पेशल पैकेज मोनदों नामा जायखौ 2020 इं मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथायाव सागान होनाय जादोंमोन जुदि मोनदोंब्ला बेनि फोरमाना बबेयाव होननानै सोंथि खालामदों बिथां रोनगोरा नार्जारीया बे सोंथिनि फिननाय हरदों सा सानजा ओनसोलनि जौगाथाय बिफाननि रायजोनि मन्त्रि डक्टर सुकान्त मजुमदारा बिथाङा फिननाय होदों दि आसाम सरकारा बिटिसिनि सिङाव थानाय ओनसोलनि जौगाथायनि थाखाय 3 बोसोरनि थाखाय बोसोराव 250 कोटी रांनि थि खालामो आरो भारत सरकारा बे एखे समनि थाखायनो बोसोराव 250 कोटी रांनि उफ्रा बिबां होयो होननानै फिननायनि गेजेरजों फोरमायदों बिथां डक्टर सुकान्त मजुमदारा 750 कोटी रां बाहायनायनि गेजेराव एमडनारा 720.99 कोटी रांनि माव बिथांखिफोर मोनदों जायनि गेजेराव 62.79 मोनथाम थांखिफोरखौ दिनैसिम गनायथि होनाय जाबाय आरो 658.20 कोटी रांनि आद्रा थानाय मोन 11 गनायथिनि गुबुन थाखोआव आद्रा दंबावो 2020 बिटिआर गोजोन गोरोबथानि सिङाव गनायथि होजानाय मावथांखिफोरनि सोमोन्दै जेबो फान्ड हगारनाय जायाखै मानोना आसाम सरकारा 2024 मायथाइनि डिसेम्बर दाननि 12 अक्ट'सिम रांनि थाखाय जेबो दाबि खालामनाय जायाखै होननानै एमपि रोनगोरा नार्जारीनि सोंथिनि फिननाय हरदों बिथां डक्टर सुकान्त मजुमदार बिथाङा आरो बे समाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बे बाथ्राखौनो बुंनो नागिरदों दि थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा बायदि बे समाव बिटिआर ओनसोलनि जौगाथायनि थाखाय 1500 कोटी रांनि जे स्पेशल पैकेज दङ आरो बिटिआर ओनसोलनि थाखाय जौगाखांनायनि थाखाय बेखौ बाहायनाय जागोन थामहिनबा बे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों जे बे समाव बे स्पेशल पैकेज दङ आरो बेखौ मोननायनि बा मोनगोननि बाथ्राखौ रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा थारैनो बे समाव गोबां सुबुंफोरनि गेजेराव जे सोंलु जाखांनाय जे बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि जे स्पेशल पैकेजखौ बे समाव मोननाय जाबायनोब्ला आरो मोनदोंब्ला बेखौ माबे खामानियाव बाहायनाय जादों बे आयदा सोंलु सिखांनायनि रोखा बाथ्राखौ बे समाव खालामना होबाय राज्य सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारी बिथाङा।